Hello bro, Nanura. Hello, good morning, Jeremy. Good morning, brother. Jeremy, brother. I don't know, Nanura. I don't know. Video running. Okay, now 1K खालामहरना र' दै आंनाव 1K खालामनानै खेबसे नायगोन न नायनो आङो भिडिअ रानिं भिडिअ रानिं 1K खालामहरना र' आंनाव मोनलाङोबा 1K जालांनो हागौ नै भिडिअ रानिं दै ओमफ्राय मा खालामदों मा खबर दे सोर सोर दं कमेन्ट खालामदो भिडिअ रानिं Oke, न'आवनो दं आरोना मोनरा ब्रादारा माबालै मा होनना बुङो 1K जाबाथाय देन आनजाफिनो आंनाबो 1K जानाया खननै जादोंब्रा 1K आनो आंना खनसे 1K जाबाय आरो आनजाफिनबाय आरोना 6थासो आनजादोंमोन आरो ओमफ्राय आरो आइडि लाफिननानै आरो खालामबाय आरोना लाइक होबाय ना अके 2 मिनिट 7 सेकेन्ड ना बे भिडिअआ नायजोबना हरसै 2 मिनिट 7 सेकेन्डखौ ओमफ्राय अमरजीत कुमार हेलो भाई बोल रहा हेलो अमरजीत कुमार हेलो प्लीज नेट प्लीज नोंगौथ' नेट आनजायो बहुत आनजायो ब्र' रुंथानिसो नामा नों ब्रादारा फुल नायबाय दे आङो 2 मिनिट 7 सेकेन्ड भिडिअ मोन लास्ट ना फुल नायबाय आङो ओमफ्राय डान खालामबाय आरोना मोनसे नायदो व्यू नहीं आते बोल रहे कुमार ब्रदर क्यों व्यू नहीं आएगा मतलब लोग देखेगा ना तो वीडियो आएगा और मेरा वीडियो भी वॉच करके दो मैं भी आपको वॉच करके देगा मोनसे दान जाहैबाय ओमफ्राय लुगैयाना लाफिना इबो आंनि आइडिसो
भिडिअ रानिं 18-19 जाबाय लाइकआ बे भिडिअ आरोना एप्रिलनि 4 तारिखनि भिडिअखौ नायगासिनो दङ आरोना आङो बेसे गोबाव जाखो चेनेला नायनांगौ र' बा 2022 माथो ब्रादारनि माबाया बिदि 2022 हेलो हेलो कौन है प्लीज कमेंट करो हाँ वो हम डले वीडियो राने दे ब्रादर ने कमेंट करो कौन है प्लीज रावबो गैला माथो कमेंट खालामलाय कमेंट कर दो गाइस लोग जेरेमाया ब्रादार मोनसे दान जाबावबाय नोंना नायदो बेसे जाखो जेरेमाया ब्रादार दंना गैलाब्रा नोंसोरलाय हेलो कमेन्ट खालामबाय थादे ब्रादा बोरै जाखो मा खालामदों मा होनना बुङो खमायबाय थायोलै ने ओंलै खमायो 99 जाना दं नोंना 999 जाबाय नायलाय खेनसे चेक खालामनायलाय लाइक जिरिमैया 1K जाबाय नामा दाना जिरिमैना 1K जायाखै नै जाहांथार मोनसे आइडि नांबावो आरोना मोनसे आइडि हरना होनसै आं जुमाव ओमफ्राय बाखिखौ नों हरना होलाय आंनाव गैबाङाना एसां आइडि ओमफ्राय लाइक दान 8 दारना जुमाव थेंक इउ स' माच दंथ' नामदारना अके जिरिमैया नै भिडिअ रानो हमदोलै जुमा ब्र नामदारना जुमा अन दारना थेंक इउ स' माच बा 2K नामा 2K खालामनोबा बारे 2K खालामनोबा 10तासो मबाइल नांगोन 2K खालामनो 10तासो मबाइल माबाखौ बेस्थ' थारलै थाथ' दे ना अके जुमाव दे अके थेंक इउ स' माच मा होनना बुंखो दहाय फुङाव दसे 1K नि मोखां नुबाय लोगोनो खमायलांबाय दा खमायखायो ओंखायनोथ' मा होनना बुंगोन
आयदाखौलाय एसे बुरजा खालामनांगौ। दहाय फुङाव होमबाथ' दा खमायबावगोन बायदिसो मोनदों आं नोंनिखौ। दहाय फुङाव खमायदोंबा नोङो दा बेलासियावसो लानांगौमोनदां। मानसिफ्रासो आन खालामहरो ना मायोसोथाय फाग्लासो आंना बिदि जाबाय थादों। आंनाथ' 1K जाबाय आरो मोनसे 1K नि मोनसे बारा सेरजा माने आं मोनब्रैल'सो आइदि नालाय नोंनो मोनब्रै आइदि हरबाय आङो। मोनब्रै आइदि हरसिगोन आरोना नै 1000 एक जाहैगोन आरोना। आंहा 2K खालामनो हानाय केपासिटि गैयालै आंनाव। मैल' हेल' ब्र' आंबो आइदिया होनदों आरोना मैल' नोंनो आइदि हरखांबायदांलै र' नायनो आं र' चेक खालामनो जेरै मैया ग्रुप दं नामा होनदों आरोना गैया ब्र ग्रुप गैयानो। जोंना मानदे सागैया हेल' गुड मर्निं जेबो हेल' ओमफ्राय मैल'आ हर नांदों आरोना नाम्बार लालाय जेरै मैया आंनि होनदों आरोना ग्रुप गैया ब्र जों मावदों आरोना लाइक दा 9 थेंक इउ स' माच मानदेस लाइक देनेगेले थेंक इउ जेरै मैया नोंना दान जाबाय दै एक जाहैबाय खोमा ओमफ्राय र' माबानो मैल' जिरायना आं खनसे मैल' आइदि सोलायलायखादोंमोन आंलै बेनो मैल'नो हरफाजोबबाय बायदि मोनदों आङो र' नायनो दाबो नै मैल'ना दानखा बेजोंलाय दं गैया 79 99 लालाय नै ओमफ्राय हर नांदा र' नायगासिनो दं दै मैल'नि भिडिअ रायदों मोनसे दङ माथो बेजों गैया मंडे हेलो दोस्तों कैसे है बोल रहे देखो मंडे की बात करो दोस्तों मंडे मंडे मैलो मैलो ब्रदर मंडे जो रायलाय ही नहीं भाई कैसे हो भाई जी आप बोल रहे मैं तो बुखार हो रहा है रे ब्रदर देखो खांसी हो रहा है आप सोरनि खर'लै लिरदों माथो खर'आवनो टुब ना मा बुंखो दे भिडिअ रानिं खालामदों आङो बेसेबां दङथाय 1 सेकेन्ड भिडिअ दङ बेखौ नायजोबसै हेल' हेल' मानदे बोलो हाउ आर इउ कैसे है जाबाय दे नावदा आरोना जोंना नै MKB आ गैया हेल' गुड मर्निं दादा गुड मर्निं बारे सिख्लानि प्रफाइलाथ' माबासो आरोना चाइनिस सिख्ला ओमफ्राय दहायले लो भाई ठीक हो ओके मानदे ब्र आप ठीक हो र' बाय जादों दाना जादों अके जोंना माबा मैल' नोंनि दान जाबाय दे ओमफ्राय मा लाखो हाय निउ फ्रेन्ड मर्निं नाम दाना जोंना MKB आंजों निउसो नामालै र' नायना आंजों फुरानासो ब्रा आं साबखा अलरेडि हाय फ्रेंड रजुम ना ओमफ्राय देखो मांडे के साथ फ्रेंड हो जाओ नया जो है मैल' आंनोबो हररा मैल' मोनसे र' नायबावनायखौ दस लाइक दान थेंक इउ स' माच KMB थेंक इउ
मैल' फन हरनाय नाम्बाराव दाना मैल' नाम्बाराव फन हरनांगौनो न्यू फ्रेंड ज्वाइन मी देखो जो जो नया है ना मंडे देखो मैं आपको ब्लू दे दिया है इसके साथ हम लोग का MKB के साथ मैं आपको ब्लू दे दिया है और बोलो जिस जिसको ब्लू चाहिए जिसको ब्लू चाहिए बोलो हरजायो कल नाम्बारा जोंना मैल'आ Thank you so much Milo brother Milo brother आंबो आंनो बायदो हरब्रा Milo नोंनि भिडिअ रायनो दे गैथारा मानो बा ससेसोनो Milo brother ना भिडिअआनो 1 मिनिट 20 सेकेन्डल' ओमफ्राय सोर सोर दङब्रा कमेन्ट बरा माथो रावबो फाग्लासो ओमफ्राय Milo on जेरै मैया राफा on thank you so much on ओमफ्राय संजीत जी जे ज्वाइनिंग कीजिए मैं आपको बैक कर दूंगा संजीत बियो बाबा संजीत जी मुझे ज्वाइनिंग कर दिए मैं बैक देगा बोल रहा है नहीं ब्रा जी माया पगला MKB ने जो ऑलरेडी MKB आपसे ऑलरेडी ज्वाइन है मैं ऑल ज्वाइन देखो आं लोङाले देखो ना MKB ऑलरेडी आपसे सब है ऑलरेडी सब है आपसे पुराना सब है आपने मुझे सब नहीं किया होगा ऑलरेडी सब ऑलरेडी MK ज्वाइनिंग हो जाओ MK आपने मुझे ज्वाइनिंग नहीं किया क्या कि नहीं किया रे MK देखो मैं आपसे ऑलरेडी पुराना ज्वाइनिंग है मैं आपसे MK ज्वाइनिंग हो जाओ देखो MK ज्वाइनिंग हो जाओ जीरी मैं ब्रादर के साथ MK आपको मैं ब्लू दे दिया है जीरी मैं ऐसे जाओ जोंना माबानि मा होनना बुङोमोनलाय मैल' ब्रादारनि दानजाबाय दै मैल' ब्रादार नोंनो मोननै आइडि हरबाय आं ओमफ्राय आंनाव आइडि गैला आरोना जिखिनि आइडि दङ हरबाय दै आल्ट्रा आल्ट्रा मैया हराव फैनांगौमोन खथ' इन्टारेस्ट जादों मैया हराव मासि आल्ट्रा नेट गैयामोन आबो रावखे मैया बिराद इन्टारेस्ट जादों आरोना मैया बुहुद धामाका इन्टारेस्ट जादों दै मैया मोनायाव मानसि खमबाबो मैया मोनायाव इन्टारेस्ट जादोंमोन आरोना धामाका मैल' ब्रादार आंनो बायदि हरदोब्रा नोंनो मोननै हरबाय आङो आंनाव आइडि गैयालै आं बायदिखौनो माबा सिम कार्ड गैयाना आंना सिम कार्ड गैयिनि आइडि बानायनो हायाखै आङो र' कन्टेक्ट नागिरथारना र' कन्टेन्ट नागिरनो थांनो देजारलै नोंबो देजारबो आल्ट्रा
फाग्ला अल्ट्रा लगाओ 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 मा होनो जिरिमैया जी मैं आपको ज्वाइनिंग किया अभी बैक कर दो ना मुझे बोल देखो जिरिमैया ब्रदर आपको एम के बी ब्रदर ने आपको साफ किया है बैक कर दो जिरिमैया आपको मैं ब्लू दे दिया है चलो कौन है प्लीज कमेंट करो और जो लाइक नहीं कर लाइक कर दे रहे हो माबा गोखैसो मोनामो माथो गोखैसो मोनामो माथो गाइखेरालाय टमे नै ओ टमे टमे ओइ मा रावबो गैयामोन मा सिरि दे दोननोसैलै आङो दे लोगोफोर मानसियानो सिरिथार सभी लोग शाम को 4 बजे में को एक आईडी देगा ठीक है 4 बजे में आ जाओ दोस्तों 4 बजे में सभी को एक आईडी देगा एक आईडी 4 बजे में